हादरसा सोरखारा ड्राग्स एबा फेग्रा मुवा आरो खान्थि बेरेखायै फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदोंब्लाबो नाथाय दासिमबो सोलिगासिनो खान्थि बेरेखा फालांगि एबा खामानिफोरा। मोनसे स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै दिनै फुंनि 7 रिंगासोआव गसाइगाव पुलिस आरो सिमलटापु पुलिसआ नागा चेकिं खालामनानै गसाइगावनि तेलिपारानि 31 नं राजा लामायाव सा सानजा ओनसोलनिफ्राय सोनाब बंग फारसे थांबाय थानाय PB 10FB 0167 नम्बरनि गंसे ट्राकनि थावनि टेंकियाव सोनानै लांनाय 19 किल'ग्राम आफिं हमनो हायो। ट्राक सालायग्राया पुलिसखौ सेबनाय नुनानै खारखोमालाङो। गसाइगाव महकुमानि SDPO सौरभ गुप्ताया फोरमायनाय बायदियैब्ला हमनो हानाय आफिंनि बेसेना गोबां कौटि रांनि जानो हागौ। बेखौ बबेनिफ्राय लाबोदोंमोन आरो बबेयाव लांनो नागिरदोंमोन बेखौ नायबिजिरगासिनो दं होननाबो बिथाङा फोरमायो। सुबह इंफॉर्मेशन के बेसिस पे हमने एक ट्रक को डिटेन किया और उसके सर्च और सीजर पे अराउंड 19 kgs लिक्विड ओपियम डेरिवेटिव मिला, जिसकी मार्केट वैल्यू मे बी इन करोर्स होगी। एग्जैक्ट मार्केट वैल्यू तो मैं नहीं कह पाऊँगा। अभी फर्दर इन्वेस्टिगेशन ऑन है इसके ओनर के लिए और कौन लेके आ रहा था ये माल और ये कहाँ जा रहा था। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारि, इनसाइड एनि बर'।